गिबि समनि थाखाय मोसाहैदोंमोन बिथांमोना आरो बे समनिफ्रायनो बागुरुम्बाखौ माहारियारि गनायथि रोजा रोजा साबायखर मानगोनां रायजोफोर बिथांमोनखौ फिन नैबे जौस्राङाव नुनानै गोसोआ जोबोरैनो दुखुबो मोनदों आरो रंजानायबो मोनदों मानो होनोब्ला बिथांमोन 1952 मायथाइनिफ्राय 1960 मायथाइसिम भारतनि राजथावनि दिल्लीआव बर'नि दोरोङारि सुबुं मोसानायखौ दिन्थिफुंनो हानाय गेदेमा महरगिरि बिथांमोनहा दिनै जोंनि गेजेराव दंफैयो जोङो मान बावो जोङो बरायबाय आरो मादैमोनहा अराय साबसिननिफ्राय साबसिन जाथों जों बेखौनो इसोरनाव आरज खालामो गोजोन्थों बिराज महन बसुमतारी हरसिं दैमारी सहदेव बसुमतारी दुर्बागान गयारी बेरेन्द्र बसुमतारी बिथांमोनहा सिफुं खाम जथा बायदि बायदि दामनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो मोसागिरि बिथांमोननि मुंखौ आङो दान्दिसे समनि उनाव खोन्थागोन